Hello guys, welcome to my YouTube channel. नोंथांखौ आंनि YouTube channel बरायबाय ओमफ्राय नोंथांनि सिगाङाव फिन आरोबाव गोदान भिडिअ लाना फैलायबाय नोंथांना भिडिअखौ मोनसेयाव आं थाम्बनेल बा टाइटलाव नायनानै बिदिब्ला आं थाम्बनेल भिडिअखौ उइदाउट स्किप खालामाजासे जोबजासे नायलांदो लोगोफोर आं दिनै नोंथांमोनजों मोनसे भिडिअ नोंथांमोननो शेयार खालामहरसै होननानै नैबे भिडिअखौ लाना फैनाय जादों ओमफ्राय बे भिडिअखौ लाबोनायनि मेन खारना जाहैबाय लोगोफोर आं फेसबुक नायबाय थानाय समाव मोनसे पस्ट मोननो हादों आरोना बे पस्टआ ओरैबायदि नैबे पस्टखौ नुनानै आंबो जोबोरैनो मोजां मोनदों ओमफ्राय नोंथांमोननोबो नैबे पस्टखौ शेयार खालामोब्ला नोंथांमोनाबो नुनानै गोजोननाय मोनगोन साननो हागौ आरोना सासे मानसिनि मोनसे मा होनो बाख्नायजाथाव मोनसे खामानि मावनायखौ नुनानै आंबो नैबे पस्टखौ नुनानै नोंथांमोनजों शेयार खालामालासिनो थानो हायालासिनो नोंथांमोनजों नैबे भिडिअखौ लाना फैथारनाय जाबाय आरोना नोंथांमोना बांसिनानो नुखाबाय जानांगौ फेसबुकआव बे गोबांथार शेयारबो जाखादों बे पस्टआ ओमफ्राय बे पस्टआ मा होनना बुङोब्ला आं माखौ बुंबाय थादों होनना बुङोब्ला आं नोंथांमोननो दा दसे उनाव होनो हागोन बे पस्टआ मा ओमफ्राय फार्स्टआव आं नोंथांमोननिसिम मोनसे गुरै खावलायहरनाय नोंथांमोना आंनि भिडिअखौ नायोल' आंनि भिडिअखौ नायनाल' थाङो आरोना चेनेलखौ साबसक्राइब खालामा बेनि थाखायनो नोंथांमोना आंनि चेनेलखौ साबसक्राइब खालामना हो आंना चेनेला दा 5K कमप्लिट जाबाय साबसक्राइबारा ओंखायनो नोंथांमोना थाबैनो आंनि चेनेलखौबो शेयार खालामनानै बयनिबो सिगाङाव नुजाहो आरोना साबसक्राइब खालामना ला आरोना बेफोरबायदिनो मोजां भिडिअ नुबाय थागोन ओमफ्राय थाबैनो 10K खालामना हो आरोना लोगोफोर ओमफ्राय बे मा पस्ट होनना बुङोब्ला मा बाख्नायजाथाव मोनसे पस्ट मोनदों होनना बुङोब्ला नोंथांमोनो आं बेखौ स्क्रिनावबो होनो हागोन नोंथांमोनाव फरायना लानो हागोन आरोना बेखौ सासे बिमराज बसुमतारी होननाय माबाया नैबेखौ गावनि फेसबुक प्रफाइलाव होदों आरोना ओमफ्राय बाव फटकबो होफादों ओमफ्राय बाव मा लिरना होदों होनना बुङोब्ला आं नोंथांमोनखौ फरायना होनि नोंथांमोना खोनासंना लाबानो जाबाय आरोना नोंथांमोन स्क्रिनाव होदों नोंथांनाव फरायनो हागोन बाव लिरना होदों साबायखर बावहरनाय थाबाय जेब्ला बिमाया जिबौ सौजानानै फाहामसालियाव उसुदमोन अब्ला 3 दाननि उन्दै गथ'आ बिमानि गाइखेर नागिरनानै गाबबाय थानाय समाव सासे नार्सआ उन्दैसा गथ'खौ गावनि आहारखौनो जाहोना दोनदोंमोन बेफोरबायदि लिरनानै पस्ट होदों आरोना ओमफ्राय आं बे पस्टखौ नुनानै ओरैबायदि गोजोननाय मोनदों आरोना जोंनि गेजेरावबो बेफोरबायदि अननाय उन्दैखौ अनोब्ला मा होनो बुंनो जेबो राव गैला आरोना नोंथांमोना मा बुंनो गोसो बिनि सायाव नोंथांमोना बुंहरनो हागोन माबा मोनसे मोजां कमेन्ट लिरनानै हरनो हागोन बिथांनि थाखाय बिथांनि फट'खौबो होफानाय जादों नैबे फट'खौ नुनाया जानो हागौ आंनि आन्दाजाव ओमफ्राय खौ बुंनाखानि बेयाव बिदिल' लिरना होदों दै बाव जायगाखौबो लिरना होआखै अबे हस्पिटालावमोन अबे हस्पिटालाव जादों मा डिस्ट्रिक्टनि बेखौ जेबो लिरना होआखै आरोना जास्ट नैबे जेनोखि सासे नार्सआ 3 दाननि गथ'खौ गावनि गाइखेरखौ दौनानै दोननायखौल' बिथाङा फोरमायदों आरोना ओमफ्राय बे पस्टखौ मोननानै आं नोंथांमोनजोंबो शेयार खालामसै होननानै नैबे भिडिअखौ लाना फैनाय जादों आरोना लोगोफोर ओमफ्राय आं भिडिअखौबो बारा गोलाव बानायला एसेबां मानि माबाबो गैया आंनाव दा मानि एसेबां मानि निउसबो कालेक्ट खालामनाय जायाखै आरोना लोगोफोर दा मानि कारेन्टआ थांलाय फैलाय बिराद डिस्टार्ब आरोना जोंनि गामि एरियाफ्राव मानो होनना बुङोब्ला दा अखानि बोथोर बारनि बोथोर एसे अखा हाबानो कारेन्टआ थाया नालाय बेनि थाखायनो निउसफोरखौबो बारा कभार खालामनो मोननाय जायाखै ओमफ्राय भिडिअखौ मोजां मोनदोंबा लाइक शेयार साबसक्राइब खालाम आरोना थाबै लोगो मोनसिगोन नेक्स्ट